স্লোগানের পর সংক্ষিপ্ত ভাষণ প্রদান করবেন। এখন জাতীয় পতাকা উত্তোলন করবেন আমাদের বিএসসির মাননীয় চেয়ারম্যান মহোদয়। যতনা হামবাই তাই মিডিয়ার হামবাই বিশেষ করে তিনি যত সিও 15 আগস্ট ও 15 আগস্ট তিনি লেফুঙ্গা ব্লগ तिरंगा फ्लैग तिसामान करे जों दिनै खादुं खाजानो बिजोंतै जोंनि लेफुंगा हस्पिटालाव फायो आरो नै जे रुगि कयेकजन दंनाय बावनो जों जोंनि मुसुमानि जोंनि खाबाय जों किसिसा गरनो जामुं आपेल दै थालिर माहायरक डिस्ट्रिब्युट खालायगा बनि आगोलाव जोंनि दाबो जों थांनाय जोंनि सचिन्द्र मेमोरियल हल अ जायगाहायनो जोंनि गाहानि स्कुलनि स्टुडेन्ट दै अफिसियेल स्टाफफोरखौ जों प्रग्राम खालायगा बनि आगोलाव जों थांजोबनाय हायनोहाय दिनैनो जोंनि थांनाय गारिल' थैनाय जोंनि एलेकानि खरसा दङ बंगाव बिसोरनि बिसिनि बिनाव जों थाङै बंनि नावगो जों थाङै बिनि मांखलियाव जों खुमा लाबोनाय बे बंनि नावनि बरनो जों दिनै रिसारि जों बरनाय आबनि साथे साथे जों बिनि नखुंगनो बिनि बाउन्डारियाव हायको बिनि बारियाव जों बिनि मुङै कायसा फल बुफां जेमन नारिकेल बुफां जों गायो बिनि मुङै गाय गाबनाय परे जोंनि पान्डा बायनाया सिकनो हाम